नायल'जाल' कारिगाव ओनसोलनि गंसेल' गोजौ फरायसालिया दासिमबो सरकारि जायैखौ थाबैनो सरकारि खालामना होनांगौ होननानै आसाम सरकारजों लोगोसे बिटिआर सरकारखौ खावलायदों डक्टर पिंकी औवारिया। दिनै 10 फोरोंगिरि सान। बे सानाव क'क्राझार जिल्ला कारिगाव आउटपस्टनि सिङाव थानाय कारिगाव गोजौ फरायसालियाबो गाजा गोमजायै खुंफुंदों। लोगोसे कारिगाव गोजौ फरायसालियाव फरायनानै थाखो 10खौ उथ्रिसार जालांनानै डक्टर बिमुं मोननो हानाय डक्टर पिंकी औवारिखौबो फोरोंगिरि बिथांमोनहा बरायदों। डक्टर पिंकी औवारिया खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायदों फै जों आबुङै मिथिना लानि। आंनि PhD खौ A Descriptive Grammar of Dukpa and Endangered Language of West Bengal बेहाय खालामदोंमोन आसाम इउनिभारसिटि सिलचरनिफ्राय। दिनैनि समाव उन जोलैखौ मा साजेसन होनो? आंनि उन जोलैफोरखौ बेखौनो साजेसन होनो हायो। डाजन्ट मेटार स्कुल अर बेफोरखौ साननो नाङा अबाहाय नों फरायदों अबाहाय फराया आरो जुदि नोंनाव थांखि थायोब्ला गावनि थांखिखौ उन्दैनिफ्रायनो थांखि लानांगौ। बे थांखिखौ जाफुंहोनो थाखाय नाजानांगौ। बे नाजानायाव गावबा गावनि थांखिखौ जाफुंहोनायाव बहुद प्रब्लेमा जाखायो। बेखौ सोरखिलांनो हानायासो बेसो आरो। दिनै जा फरायसालियाव नोंथाङा फरायनानै थांदों बे फरायसालिया दिनैसिमबो प्रभिन्सियेलाइज जायाखै। बेनि थाखाय सरकारनिसिम माबा आह्वानखौ खावलायनाय आं बे स्कुलनिफ्रायनो फरायनानै थांदों। बे स्कुलनिफ्राय एफाबां गोबां 2009आवनो पास आउट जादोंमोन मेट्रिकखौ। ओमफ्राय सारमोना इमान खस्थ' खालामो दिनैसिम बिसोरो गावसिनि मोननांगौ हागखौ मोनाखै। दाबो फांखा मोनसेबो गैया। मारै फोरोङो क्लासखौ बहुद दुखु मोनदों आरो जाहाथे जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ बे स्कुलखौ कारिगाव हाई स्कुलखौ जल्दिसे माने थाबैनो लानो हायो बेखौनो आं बुंनो सानो। শ্ৰদ্ধাৰ কোকৰাঝাৰবাসী জনগণ, ইয়াৰ দ্বাৰা কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অন্তৰ্গত অঞ্চলত বসবাস কৰা জনগণলৈ এটা জৰুৰী ঘোষণা আগবঢ়োৱা হৈছে। কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অধীনত প্ৰপাৰ্টি বা হল্ডিং টেক্সৰ সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কাম পূৰ্ণ গতিত চলি আছে। যিসকলে এতিয়াও সেল্ফ এছেছমেণ্ট বা ৰি এছেছমেণ্টৰ কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰা নাই তেওঁলোকলৈ আমাৰ বিনম্ৰ অনুৰোধ, আপোনালোকে অতি সোনকালে অনলাইন যোগে সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কামসমূহ সমাধান কৰি লওক। তাৰ বাবে আপোনালোকে অনলাইন যোগে প্লে ষ্ট'ৰলৈ গৈ আসাম প্ৰপাৰ্টি টেক্স এপছটো ডাউনলোড কৰি এই এপছৰ দ্বাৰাই আপোনালোকৰ আধৰুৱা কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰি ল'ব পাৰিব। নতুবা play.google.com/store/apps/ৱেবছাইটৰ জৰিয়তেও আপোনালোকে আপোনালোকৰ কামসমূহ সমাধান কৰিব পাৰিব। যদিহে আপোনাৰ অনলাইন যোগে আধৰুৱা কামবোৰ কৰিবলৈ অসুবিধা পাইছে তেতিয়াহ'লে আপোনালোকে কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ কাৰ্যালয়লৈ গৈ ৱাৰ্ড কমিছনাৰৰ পৰা প্ৰয়োজনীয় আবেদন পত্ৰ অৰ্থাৎ ফৰ্মসমূহ সোনকালে সংগ্ৰহ কৰি লওক। বিতংকৈ জানিবলৈ কোকৰাঝাৰ পৌৰসভা কৰ্তৃপক্ষৰ সৈতেও যোগাযোগ কৰিব পাৰিব। ইতিমধ্যে আপোনালোকৰ সহায়ৰ বাবে মেগা কেম্প কাৰ্যসূচী অনুষ্ঠিত কৰি থকা হৈছে। ধন্যবাদ।